Ayo tuh pagla, sekarang ramai sekarang. Ini jual apa ini? Ayo di mana? Mau kita sendiri, Hah? mau kita Mau bicara ma cincin deobar. Deobar. मैथा गोखैजों अमा बेदर हेल' लोगोफोर खुलुमबाय सायखंबो इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसे गोसोगोरबो सिंनिफ्राय खुलुमना बरायना लाहरनाय जाबाय। दिनैथ' देवबार, दिनैथ' सानडे स्पेशल। दिनैयो जोंहा जोबोद गोथाव गोथाव ओंख्रि ओंखाम जायो। जोंहा दिनै गोथाव गोथाव ना बेदर संथारो। दायो जोंहा देवबारनि दिनै मा बेदर लाबोदों नोंथांमोननो एसे देखायनि माजों संगोन मा ओंख्रि लाबोखो नोंथांमोननो देखायनि। आङो दासो सिखारदों मोखां गन्थं सुना लानानै आङो दखानाव थांनानै मा स्पेशल दङ दिनै सानडेनि देवबारनि नोंथांमोननो देखायलांनि। बिदिब्ला ब्लगखौ आङो जागायलांबाय थानोसै। मोजां मोनग्राफ्रा जोबजासिम नायलांब्लानो जाबाय। Ayo tuh pagla, sekarang video banaydो, vlog banaydो. अमा बेदर बोरमा बेदर लाबोदों। आनिया गोथाव गोथाव संनो नागिरदों। भिडिअ बानायदो, vlog बानायदो। इउटुबर फाग्लाया दाबो सिखाराखै। उन्दुगासिनो दं। ramai sekarang. Ini jual apa ini? Ramai sekarang. Ayo di mana? अमा बेदर संदों। Hah? Mana? अमा बेदर Mau bicara ma cincin देवबार। Deobar. Nunggu. एगारथा जालाबाय नङा होखागोन खिन्थु नङाबा नंगौ 1 hour later. होजोबखादो बे अमा बेदर नैबे बयलार मिनिलायो नामा बेदरबो बयलारबो मैथाजों बयलार बेदर बयलार फाजा अमा बेदरजों मैथाया गोखैयो मैथा बांगालसो ने मैथा गोखैजोंसो गोथाव मोनजायोलै बेदरखौ नैबेखौ मोनबाय नालाय बेखौ साइडआव दोनदोब्रा देखो यूट्यूब पे देखो मैथा गोखैजों अमा बेदर सोर गोथाव मोनो कमेन्ट खालामदो कमेन्ट सेक्सना कमेन्ट बक्सा खुला दङ नोंसिनि थाखाय मैथाखौ होनानै दैखौ दसे थानासो होनांगौ नामा बिखा दंना गैया बेदरा बिखा लाबोनांगौलै बेदर बायबा बिखा लानांगौ बिखा दरसे दरनै थादेरनांगौ होमबासो मोजां जायो बेखौ नुवाखै मालाय बयलारखौ लाबोदों बिखा लाबोदों नै बिखा थाथारनांगौ मोनफ्रोमबो बुस्थु बायब्लाथाय बेदर ना बायब्लाथाय बोरमा बायब्लाबो बिखा लाबोनांगौ ना बायब्लाबो बिखा लाबोनांगौ नायाव बिखा थायाना नायाव बिखा थायोना बिखाखौ सिनायो नों नानि बिखाखौ गेब्लेबायानो 어라고 소리지금 나왔는데 먹을거는 뭐라고 나와서 그렇게 생겼으면 나와 ए मोनसिगोनानो माथो दै होनानै दसे गोदौबानो ना ओंखाम मोनजासिगोन माथो आं जाग्रोनोसैलै खोबदो मानसिफ्रा नुबा लुगैयोलै मैथा गोखै अमा बेदर देखो ए देखिए आलासि फैदोंलै आलासि दा आलासिया हाथायाव थांथ'दों ओमफ्राय माने संगासिनो दं आरो आलासिफोरनो ओंखाम जोंना नै रुपाया ओंखाम संगासिनो दं दायो नोमबाजैनि नामाथ' रुपा नालाय लोगोफोर बे आलासिफ्रा माने बे रुपानिनो
आइ बाबा माने बिहाव आंनि बिहाव जाबाय आरो बिहाव बिखुनजो दा माने हाथायाव थांदों बेनिफ्राय बिसोरनो माने एसे जानाय लोंनाय बानायबाय थादों आरो ना एसे गोबाव जाबायमोन नालाय फैयैया आंबो थांथाराखै दायो मैथाजों बेदर संग्रोबाय ओमफ्राय बयलारखौ एवबाय आरो बयलारखौ दायो हाथायाव थांदों बानलु मोदोमबाय दा बरियानो संनो रोंखायोबा आं हा संनो रोंखायोबा आं मैथाजों बेदरखौलाय बयबो संनो रोंखायोब्रा बेखौलाय बे बेदरखौ एवनानै मैथाखौ गारनानै होब्लानो दै होब्लानो जानायालाय सेरेबसो होबाय नामा दै बादावलायदों बिदिसो दङ मगाया एखे ना बरिया मोदोमबायलै नङा दे बारा बुरजा होनाङा दैल'ल' जागोन दैया होदो गोदौबानो जाबाय दा संख्रि बानलु होखाजोब्बाय नालाय खोबदो खोबदो आरो दंबावोसो बेदरा बे फाननाय नैबे फाननाय बे सफारि दासो एवदों बेदरानो बेदर माथो दिनै सानडे स्पेसियेल गाइस दिनै माने मैथाजों अमा बेदर बयलार फाजा आरो बेदर सफारि एवबावनाय दंबावोसो बाब बारे बाब बेदरानो बेदर मोनथारसिगोन मैथाया गोथाव जागोन दा गोथाव जागोन दा गोथाव जायाब्ला दा जानायावसो मोनथिसिगोन फिसि जाग्रा सैमा नै जेलाफि जेलाफिखौ लानानै खारबाय नै मासेखौ जेलाफिबो थोआ नेमखिबो थोआ बादामबो थोआ जा मोनो बेखौनो जाखायो नै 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 ओरै नै गैला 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 ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोननो आंनि बिहाव आरो बिखुनजो आलासिखौ देखायदिया दे लोगोफोर नोंथांमोननो मालाबा देखायनोसै बेनिफ्राय दिनैनि ब्लगखौबो बारा गोलाव खालामला आरोना लोगोफोर दायो आलासिफ्रा ओंखाम जानानै न'आव थांबाय आंना बिहावा माने बेलस्रिनि नालाय बिसिना एरियाया बेलस्रि गोलैयो जोंनिया दिकेयाजुलि गोलैयो गोथाव गोथाव जाहोहरबाय आरोना अमा बेदरजों मैथाजों ओमफ्राय आरो बयलार बेदरा गावसोरनो लाबोखानायमोन आरोना ओमफ्राय दायो माने जानानै थांबाय ओमफ्राय आंबो जानानै लाबाय ओमफ्राय आङो दिनैनि ब्लगखौ बारा गोलाव खालामला दिनैनि ब्लगा एसे जालामालासो जाबाय खोमा नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक हरनो हागोन आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो हागोन आरो जाय बिथांमोना फेसबुकाव नायदों फेसबुकखौबो फल' खालामना लानो हागोन आरोना बिदिब्ला एसेनोसै गोजोन्थों जय बर' हारिनि